बे ननसेन्स टाइप लिडार जानानै लिडारनि रलखौ लानो रोङा 10,000 फैसाजों इलेक्शन गेलेनो हानाय खालामनांगोन अब्लासो आं हाग्रामाखौ लिडार होननानै मानिगोन। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट गोनांथार माखासे आपडेट नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। तो लोगोफोर मेनलि नैबे दिनैनि टपिकआनो जागोन जिहेतु जोंनि बिटिसिनि इलेक्शन माखासे इस्यु बा पलिटिकेल इस्युखौ लानानै गोनांथार माखासे बाथ्रा बा जोंनि दानि बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव बा बिटिसि गभर्नमेन्टनि जितु हाग्रामा महिलारि सारनि सायाव गर्जन मुसाहारि सार बिथाङा बिग मोनसे चेलेन्ज खालामदों, गेदेर मोनसे चेलेन्ज खालामदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला थारैनो नोंथांमोना बयबो बुजिखायो, बयबो मिथिखायो जेब्ला इलेक्शन फैयो, इलेक्शन खाथियाव ओरैबायदि माने थाखा फैसानि दावराव जायो आरो दिनै गाबोन पाब्लिकफोराबो जायफोर भटार्सफोराबो जेराव फैसा होगोन बेयावसो भट होगोन। दा बेफोरबायदि बुंनाया माने दा ओरैबायदि माने सोमजियो आरो थासारिया सोमजियो। दा नोंथांमोना नुदों मेनलि जोंनि बिटिसि बा काउन्सिल इलेक्शनाव बे फैसानि दोहौआ बांसिन जायो, फैसानि अखा हानाया बांसिन जायो। जायनि फैसा होनो हायो बेनो भटखौ बांसिन मोनो। दा बेफोरबायदि माने बिराद जायो आरो बियो बबे बेकग्राउन्डनिफ्राय फैखो, बोरै जानो मोनखो? दिनै गाबोन पाब्लिकआ जे फैसा नङाब्लानो भट होला। दा बेखौ लानानै मानव गेदेर गर्जन मुसाहारि सार जाय बर'नि सासे स्ट्रं पलिटिकेल्स दैदेनगिरिबो आरो बिथाङा बर' हारिनिबो सासे दैदेनगिरि। तो बिथाङा जोंनि बिटिसिनि दानि चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिपिएफनि आफादगिरिनि सायाव ओरैबायदि गेदेर मोनसे चेलेन्ज खालामदों। जुदि थारैनो हाग्रामा महिलारि सारमोन बायदिया जुदि इसिबां पाब्लिकफोरजों मोजां मोनजानायब्ला बा इसिबां जुदि दम दङब्ला बिथांमोना इलेक्शन समाव कौटि थाखा गारनायनि जेबो गोनांथि गैया। 10,000 थाखाजोंनो बिथांमोना देरहानानै खिन्थादों जुदि इसिबां जुदि गोहो दंब्ला बेबायदि चेलेन्ज खालामदों। दा नोंथांमोना नैबे गर्जन मुसाहारि सार बिथांनि फंनैसो बाथ्राखौ बा नैबे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना एसे नायनानै लादो। बे ननसेन्स टाइप लिडार जानानै लिडारनि रलखौ लानो रोङा, ननसेन्स टाइप इरेसपन्सिबल खोथाफोरखौ बुंलाबायो। सासे लिडारा माबायदि जानांगौ फालाय? सासे लिडारा खोथा लाखिनांगोन, हायाबा दा होन, हायोब्लासो होन। कमिटमेन्ट इज कमिटमेन्ट। गावनि लाइफखौ होनानैबो कमिटमेन्ट खालामनांगौ। आं बेबायदि जाजानो लुबैया, खारन बियो गायजाजेननायल', बर' हारिया दिनैसिम अन्थाइ इथा होजेननायल'। दा बेवहायनो जुदि बेबायदि गुनजेरा अरोब्ला, आनवान्टेड एलिमेन्टआ पारासाइटफ्रा बिजादा हाबनानै थायोब्ला जोंनि भबिष्यतआ माबायदि जागोन? दा बिथांमोननि फाउन्डेसन होनायाव भबिष्यतनि फिसाफ्रा माबायदि गोजौ थाला लुखोलांगोन? दा बेनो बिपिएफनि प्रथम फाउन्डेसनानो रंखा। इउपिपिएलआ गोदान सिफायनानैसो लुफैफिनदों आरो दिनै इउपिपिएल लुनायखौ बिपिएफआ खनसेनो जोफ्रुजोबनानै गोदान बेलाय माबासो जाहैबाय बै सागोर सेराव बालायाव गथ'फोरनि न' लुनाय। हानजाया मान लस जागोन जुदि 125 एमेन्डमेन्टआ एमेन्डमेन्ट जायो। जेबो लस जाया, बास प्रेक्टिस मेटार। आइ एम हाग्रामा महिलारि। वाइ शुड आइ बदार व्हाट इज डान इन बिटिआर एकर्ड? I will do what I did. दा बेबायदि लाबा बोरै जानांगौ जाखो? बिथांमोना पलिटिकेलि जों बयबो हारिनि बान्दासो, जों हारिनि दाहोनासो। इएम जानाया, एमसिएलए जानाया, बिटिसिनि चिफ जानाय सिएमआ बे राजानि मासि नङाथ' बियो। 5 बोसोराव आंनो रायजो राजाया मावनो दायथ' होदों, आं बेखौ एखे मोखां सोमलायथारनोसै, जानजि खाफ्राथारनोसै, जेसे हायो एसे आं मोजांखौ मावनोसै। 5 बोसोरनि उनाव जेनफिननोबो हागौ, थाबाथ' मोजां, वेल एन्ड गुड। दा बेफोरखौसो लानांगौ। जोंना माबा देरहानाय लोगो लोगो दासो मोनथारदों आंनि मासिखौ, दा आं मोनबाय नालाय आं गोसोबायदि खालामगोन। हु आर इउ? दा बेफोर जिनिसखौ माखासे जोंनि बै वार्कारफ्राबो बिराद प्रभक खालामो लिडारफोरखौ। लिडारफ्रा बेखौ हेन्डेल खालामनांगोन। आफ्टार अल इउ आर ए लिडार। पलिटिकेल मेसेजआ आं आवगायावबो होबोबाय थादों हाग्रामा। एक नाम्बार आङो बुंबाय थानो लुबैनाया जे इजि मानि हाग्रामा सारनि आमोलावनो, हाग्रामा बिथांनि आमोलावनो 15 बोसोर 17 बोसोर बर'नि आमोलाव बे न' सोरबा एमसिएलआ इएमआ खिबु सोमाव न' बे 100आ जौनि, न' बे 100आ बेदरनि खिबु सोमाव राननानै हरो फुङाव फैनाय मानिनो।
ओमफ्राय सानफ्रोमबो फैनोसै मन्त्रि एमएलए फ्रा एमसिएलए गैयाबा बे बर' हिन्जावफ्रा दाउ फिसिग्रा बोरमा फिसिग्रा अमा फिसिग्रा गथ' गथायखौ 7टा 8टायावनो ओंखाम जाहोनानै स्कुलाव थिनहरग्राया बे एमसिएलएफोरनि न'आवनो 11टा 12टासो बेखौ फोजोब दिनै सासे एमसिएलएआ दाखालि इलेक्सनावहाय 3 कोटी 4 कोटी 5 कोटी 6 कोटी गारदों अ दा हेल बहा मोनखो एफा बुरजा फैसाखौहाय मानो गारखो माब्ला खामायफिनगोन बेखौ सोर फोरोङा बेखौ सोर फोरोंबोआ बेनि रिसपन्सिबोला हाग्रामा सार बेखौ गैया खालामनांगोन बियो 10,000 फैसाजों इलेक्सन गेलेनो हानाय खालामनांगोन अब्लासो आं हाग्रामाखौ लिडार होननानै मानिगोन अब्लासिम गज'ना बेखौ लिडार खालामनो थारैनो नुबाय नोंथांमोना मानगेरार गर्जन मुसाहारि सार बिथाङा मा फोरमायदों दा बिथाङा जि बुंदों कारेक्ट बाथ्राखौनो बुंदों थिग बाथ्राखौनो बुंदों जुदि सासे मोजां लिडार जानोब्ला बा पाब्लिकजों अनजानाय जुदि रायजो राजाफोरजों अनजानाय लिडारा इसेबां थाखा गारलायनो दरखार गैया जे गावखौ माने गादियाव लाबोनो थाखाय बा गावखौ माने पावाराव लाबोनो थाखाय इसेबां थाखा गारलायनो मा गोनांथि जुदि सासे मोजां लिडारब्ला बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों थ' थारैनो नंगौ जों जेब्ला इलेक्सन जायो इलेक्सन जानाय समाव पाब्लिकफोरनि गेजेराव जेब्ला पलिटिकेल्स माने वर्कार्सफोर लिडारफ्रा थांनानै केम्पिं खालामहैयो इलेक्सन केम्पिं बेवहाय पाब्लिकफोरा मोनसे आसा खालामखायोसै दिनै गाबोननि मुगायाव माने दिनै गाबोननि समाव माने मोनसे थांखि लाना दोनखायोसै पाब्लिकफ्राबो बैसोर फैयोब्ला जोंहा थाखा एसे लाखिनांगोन रां एसे बिनानै लाखिनांगोन सा खरसानि मायबानि बिदि माने दानिया पाब्लिकफ्रा बेफोरबायदि माने टारगेट खालामना दोनखायोसै सोरबा जुदि फैयोब्लानो जों बिना लाखिगोन होननानै खिन्थु बे इस्युआ मानिफ्राय फैदों बबे बेकग्राउन्डनिफ्राय थ' बेखौ बे रुला सोर लाबोदों गभर्नमेन्टआ लाबोदों जायफ्रा गभर्नमेन्ट सालायो जायफ्रा पलिटिकेल लिडारफोर बैसोर लाबोदों बे रुलखौ नाथाय पाब्लिकआ बेखौ जेबो मिथिया पाब्लिकआ जेब्लानिफ्राय फैसानि सुरु जाजेनबाय नालाय बैनिफ्रायनो सानबाय जे इलेक्सन जायोब्ला फैसा मोनो होननानै बे मोनसे आसाखौनो लाबाय थाबाय नालाय जेब्ला इलेक्सन फैयो बै समाव फैसा बिनायनि मोनसे टारगेट लानानै दोनखाबाय दा बियो पलिटिकेल लिडारफोरनिफ्रायनो फैदों आरो जेरै गर्जन मुसाहारि सार बिथाङा बुंदों जे जुदि हाग्रामामोन बायदिया जुदि पाब्लिकनि थाखाय बा रायजो राजाफोरनि थाखाय जुदि मोजां खामानि मावनो फैदोंब्ला बा सासे मोजां लिडार जुदि सायख' जायोब्ला बा रायजोफोरनि गेजेराव जुदि रायजोफोरनि सिगाङाव जुदि बिथाङा सासे मोजां लिडार अब्लाथ' बेखौ माने पाब्लिकफोरा अट'मेटिकलि देरहाहोखागोन डाइरेक्टलि देरहाहोखागोन बेयाव थाखा फैसानि जेबो गोनांथि गैया मानो थाखा फैसा गोनां मानो थाखा फैसानि दरकार जालायनांगौ सासे जुदि मोजां लिडारा बे बाथ्राखौ फोरमायदों नाथाय दिनै नुदों हाजार करोड़ थाखा गारनो गोनां जादों इलेक्सननि समाव मानि थाखाय बियो जाहैदों गावजों गाव कम्पिटिसन पार्टिजों पार्टि कम्पिटिसननि थाखाय सोर बांसिन थाखा गारनो हायो जायहा फैसा गैया बेहा भटखौबो मोनखाया दिनै जोंनि बिटिसि काउन्सिलाव बांसिन जायो बियो एमपि इलेक्सन बा एमएलए इलेक्सनफोराव बेफोरबायदि दोहौआ एसेबां गोलैया बेफोरबायदि गोहोमा बांद्राय गोलैया खालि जोंनि बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव ओरैबायदि दोहौ जायो मानोना बेयाव नारा नाथा बयबो कम्पिटिसन मोनफ्रोमबो दोलानो जर जलमै कम्पिटिसन खालामो नेशनेल पलिटिकेल्स पार्टियाबो ओरैबायदि नारा नाथा नाजायो माने काउन्सिलाव सरकार दानो थाखाय आरो रिजनेल पलिटिकेल्सआथ' रिजनेल थाखाबाय बेथ' आरो नाजाखागोन दा नाजानायनि थाखायनो गावखौ पावाराव लाबोनो थाखायनो गोहोआव लाबोनो थाखायनो बै पलिटिकेल लिडारफ्रा फार्स्ट माने फैसा गारग्रांनानै दिन्थिनायखायनो दायो पाब्लिकफ्रा फैसा नङाब्ला भट होला बे कारना जाहैबाय दा गर्जन मुसाहारि सार बिथाङा माखासे कारेक्ट पइन्टखौ बुंदों जुदि इसिबां मोजां लिडारब्ला जुदि दम दङब्ला 10,000 फैसाजों बिथाङा इलेक्सनखौ गेलेनानै देरहानानै देखायथों माने इसिबां कौटि थाखा गारलायनो गोनां दा बे बाथ्राया नंगौ जुदि मोजांब्ला माने इसिबां कौटि गारलायनो दरकार गैया ओरैनो गारि भारानि गारि थाव सोनायनि सोरबा वर्कार्सफोर दङ बिथांमोननो 10,000 खरसानि गेजेरजोंनो माबा मोनसे मेनटेनेन्स खालामनानै इलेक्सनखौ गेले आरो बेजोंनो देरहा अब्लाना बेखौ सैथो लिडार होननानै गनायगोन बा बेखौ माने बिसोर मेन लिडार होननानै बयबो गनायगोन दा बेबायदि आरो बाथ्राया दा बिनि सायाव नोंथांमोना बयबो बुजिखायो बांद्राय गोलाव बाथ्राखौ बुंनो सानाखै दा जास्ट आं नोंथांमोननो जितु
इलेक्शननि समाव जितु मोनसे दोहौ जायो थाखा फैसानि बिनि आपडेटखौ आं नोंथांमोननो होदों बिनि बाथ्राखौसो नोंथांमोननि गेजेराव जितु गर्जन मुसाहारि सार बिथाङा जितु फोरमायदों बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होदों दा नोंथांमोना बेवहाय मा बुजिनो मोनखो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय